खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बङाइगावनि अफियापुरियाव डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज बि के नाथआ मानसि बुथारनाय जाथायनि सानै दायनिगिरिखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावो। अफियापुरिनि ककिला गामिनि सानै दायनिगिरि फारियै महार खान आरो बाबुल खानआ गावनि आंगो फंबाय बातेन खानखौ बुथारनायनि दायाव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावजानायजों लोगोसे 50,000 रां जुरिमाना फोनांजायो। मख'नो गोनांदि थांनाय 2013 मायथाइनि 21 अक्ट'बराव महार खान, बाबुल खान आरो बातेन खाननि गेजेराव हाखौ लानानै नांज्लायनाय जायो। उनाव बे नांज्लायनाया बारानिफ्राय बारासिन जानायाव बिदा फंबाय साथामबो बुलायो आरो बातेन खानखौ बिदा सानै बाबुल आरो महार खानआ बातेन खाननि न'नि लांगोनायाव बुनानै बुथारो। चिरां जिल्लायाव फिसाया गावनि बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय 13 साननि उनावसो बिसिनि गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादों। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय जनता बाजार सनापुर गामिनि 60 बोसोर बैसोनि गावराव नार्जारिया गावनि नैथि आंगो बिसि 45 बोसोर बैसोनि हायथि नार्जारिखौ बुथारनानै फबखुमाना दोनदों। 13 साननि उनावसो बिसि हायथि नार्जारिनि गोथै देहाखौ खावसे सेवहांनाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बे खास्रि बिस्रि जाथाया थांनाय मे दाननि 23 खालारनि हराव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फिसाया जौ लोंना फैनानै हराव औवानि लावथिजों बिसिनि खर'आव बुनायाव बिसिनि जिउ खहा जायो। बे जाथायनि दायनिगिरि फिसाय गावराव नार्जारिखौ पुलिसा खाबाय आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालखौ थाला मारिना मेडिकेल कलेज हस्पिटालाव सरजाबनो नागिरनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाया दिनै नैथि सान। दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायो बे खुद्रिसारनाया। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनाबो बाहागो लायो। चिरां जिल्ला बिजनी फानबारि पुलिसनि सिग्रोमनायाव बिजनीआव थिरखेलानि जायगाखौ फोजोबस्रांदों। फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बौलासार नेपालिपारा ओनसोलाव पुलिसनि अपारेशनाव जायगायावनो 3 जुवा गेलेगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय 3खौ बावलाजार गामिनि कम्बोन्दिया छेत्री अनन्जित खाफ्ली आरो नवापारा गामिनि रणदीप बर' होनना सिनायथिनाय जादों। पुलिसा बिसोर 3निफ्राय मबाइल फन, नोगोद 1,23,000 रांजों लोगोसे थिरखेलायाव बाहायजानाय माखासे मुवा बेसाद बोखांनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निकिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय।
बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।